वेलकाम टू बड'लेण्ड एफेयार्स। आंनि मुङा एलबार्ट दैमारि। दिनैनि बे मोनसे सुंद' भिडिअ'आव एम्फौफोर अरोब्ला जोङो थाबैनो मा खालामनो नांगौ बिनि सायाव बेखेवनानै होगोन। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। इनसेक्ट बाइट्स रिएक्शन सिम्पटम्स एन्ड फार्स्ट एड। जेब्ला माबा मोनसे एम्फौफोर अरबाय, हमना साधारन एम्फौ आरो बे बिसाफोराथ' नङा, बिसाफोरबाथ' जोङो डाइरेक्ट हस्पिटालाव लांनो गोनां जागोन। जाय बिस गोनां पुरा बिस गोनांबाथ' जों हस्पिटाल लांनो गोनां जागोन। नाथाय माबा एसे नर्मेल एम्फौफोर अरबाय होमबा जोंनि अरनाय जायगायाव मा जागोन, गोजा जागोन आरो गोजा, ओमफ्राय बुगोन, आलौनाय बायदि मोनगोन। बेफोरबायदिया अरखांनायनि उनाव लोगो लोगो जागोन। गिनो नाङा, बेफोरो एसे माने नर्मेल एम्फौसोथ' एसेबां गिनो गोनांगौ गैया। बेनि थाखायनो बेनिखायनो जों मा खालामनांगोन, बे जेब्ला एम्फौफोरा जोबाय, हमना ला बेरायानो जोबाय, बेरे जोदोंबाथ' बे जोनाय खिस्लां होनना बुङो। एक्सुवेलि जोङो बे खिस्लांखौ बख'नांगौ। टुइजारफोरजों बख'नो नाङा दे, बेखौ नुनो मोन्दों जोङो। बेबायदि राहाजों बख'नांगौ जेन खिस्लाङा गयो। टुइजारजों बख'बोला इनफेकसन जानायनि खौरां थायो, बेयाव टुइजारजों बख'नो होआखै। आरो नैबेयाव नुनो मोन्दों फार्स्ट एड। जोङो जेब्ला बख'खांबाय बा बख'नो हाबाय, ओमफ्राय जोङो बेखौ साबोनजों दैजों मोजाङै सुनांगौ, बे जि जायगायाव एम्फौफोरा जोदों एबा अरदों बेफोरनि थाखाय बेयाव नुनो मोन्दों। आरो जों जेब्ला बियो सुखांबाय माबाय, अब्ला जोङो सुखांबोला गुसु दैफोराव हिखौ सोमनानै बे हिदों बियो एसे नानाय बायदि खालामना, नानाय माने एसे होनानै दोननांगौ। आइस पेक, बियो मेडिकेल हस्पिटालफोराव एभेलेबेल थायो। बेखौथ' जोंनि न'फोराव मोननो हाया। बेखायनो दै गुसुआव जिफोरखौ सोमनानै होना होनांगौब्ला जोंनि सानाय आलौनायफोरा खमायो। ओमफ्राय जेब्ला बेफोरबायदि खालामखांबाय, बेनि उनाव जोङो जे जोनाय जायगा, अरनाय जायगाफोराव जोङो हाइड्र'कर्टिजन क्रिम होनना बुंदों। बे क्रिमखौ न'आवनो बायना लानो नोंथांमोना। जेब्ला अरखांबाय माबाय, बे सिगाङाव जेबो खालामखांबाय, बेनि उनाव बे क्रिमखौ जोङो बाहायनो हागौ। बेयो सानायफोरखौ, माननायफोरखौ बियो खमायगोन। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनो दाबागाव। दिनैनि बे सुंद' भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।